दायो आं गोजौआव सफैबाय आरोना लोगोफोर मोननैसो चिप्सफोर लानानै थांसै। बानलुआ माबायदि थायदों डेन्जार मोजां थायखादों आरोना जा मोजां जादोंमोन संख्ल'नानै मोजां बानलुआ माबायदि थायदों डेन्जार मोजां थायखादों आरोना फिथाइ जोबनायाव बानलु फिथाइ जोबनाय बरिया मोजां थायखादों आरोना लोगोफोर दायो आं खाना लांसै बोरायनो गोरा गोराखौ खाना लांगोन आरो नै जा गिदिर जाग्रा नै बेददां बेदांनो बानलु बोरदोन होनो बानलु बोरदोन मोनलायलायबावबायलै माला मालानो माने जाग्रायानो गैया होनजायो आरोना लोगोफोर मोजां सनालै मोनबाय बे थादोंसै बे मोननायखौ खाला जानायानो आंथ' गोथां जानो हाया ओमफ्राय बोरायाल' जायो दा बिबोनांफोर मामोन थाबा जायो बाट बिसोर दा न'आव गैयाना जा बेदां बेदांलै आं जास्ट माने साइज नुबा खानो लुगैयो आरो नै आंनि आखाइखौ इगनर खालामदो गय खावनानै जानायसै लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो माने सानसु टाइम जादों लोगोफोर आं मर्निंनिफ्राय ब्लग बानायाखै दिनै बोरायनो ओंखाम लानानै फैबाय आङो ओमफ्राय नुदोंना बानलु फिथाइया जोंना ओरैबायदि थायदों माने रावबो न'आव जाग्रा गैया आरोना आच्छा डिउटि नाय काम नाय माने जाग्रा रावबो गैया आंथ' जानो हाया रनजायोदि आं अरस'नानै जानो हाया ओंख्रिफ्राव होनायखौ बेसेबांखि गोसा जाया माने जानो हायो ओमफ्राय बिदिखौ आं जानो हाया आरोना लोगोफोर आया आं एक्सट्रा खुरै लाबोनो नागिरदोंमोन बेखौ बावबोगारबाय आङो माथाफ्रानो थिग गैला स' लोगोफोर थांगेरनोसै दायो बोरायनो लांनानै हैगोरसै आरोना आङो थाबायगासिनो दङ बासोर मोनसे थोरसि लादों आं माने एक्सट्रा खुरैसो लानो नागिरदोंमोन बेखौ बावबोगारबाय आङो नांथ'ला दे थाथोंसै सारियालाय बेनिफ्राय नै आं फैनायावहाय बै विंगारजों फैदोंमोन ओरैबायदि फरटिकमोन बे विंगारजों फैफादोंमोन आङो दायो आङो मार्केटसो फैदों लोगोफोर मानो होनब्ला माबायावहाय कन्ट्रलाव माइरं लांफैदों आङो लानानैहाय बाजार हाबलांनांगौ दङ एसे फिसा खामानि दं आरोना स' थांगोननि बिदिबा लानानै फैगोन आरोना लोगोफोर बोले दुइटा प्लास्टिक निल 40 केजि बोले दिया दे एखान 40 केजि माइरंखौ सुखांबाय लोगोफोर टट' लेंहैदोंमोन आङो टट'आव थिखोनानै लानानै थांनोसै आरोना टट' लाफिनबाय आङो लोगोफोर ओमफ्राय बाजाराव आंहा बे हलसेल दखानावहाय माने बै दाख्लैनि जे खाजा सोलायनांगौ दंमोन जे बेखौ सोलायफैनो मोनाखैना बेखौ सोलायलांनांगौ दं आरोना आरामायानो साजोब्बाय मा होनहरनो लोगोफोर जा मोजां जादोंमोन संख्ल'नानै मोजांसो नुवासै आयदा हा गादमेन साजोब्बाय सनाबानि लायनासो ना इदिया सना ডাইরেক্ট হোলসেল দোকান আছে না এখানে অল্প দাম এই একটা জিনিস চেঞ্জ করবো আর আসবো হ্যাঁ এখানে এত ভিড় আয়ো দাঁড়াও লাগবে নাকি লে যাবে তাহলে ওই দাদাকে পাঠাবি নাকি स' दायो आं गोजौआव सफैबाय आरोना लोगोफोर मोननैसो चिप्सफोर लानानै थांसै एसेबां फैसा गैया आंनाव आं ओरैनो बैखौ चेन्ज खालामनो होनानैल' फैबाय जखन आं लेसफोर मोननैसो लानानै थांसै लोगोफोर जै माने गावसिनि दाय थाबाथाय जेबो मा होनबावनो आरोना मिथिस्लाबनो होखाया ओरैबायदि खुगा बिसिनि हारसाफोरनि खुगा मा होनो मानसिफोर मेला दंना आंजों होनजानाय लोगो लोगोनो राग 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 खोन्थारबाय आरोना मा मेथाइ जाखो बिलाय
रुपिसनि जा गिदिर पेकेटआ माथाय मिन्थिया आं लागोननि र' लोगोफोर बासिनानै लागोन बे माइरंजों लोगोसे बेखौबो थिखोफाबाय आङो फाथै एसे लाना फाबाय ओमफ्राय जाय मानसिया हरदोंमोन बे मानसिखौ लोगो मोनासै आरोना आङो दिनैहाय ओमफ्राय होनबाबो आदानि सिगाङाव बुंबाय आङो एकदम माने नेक्स्ट टाइम बिदि माबाबावबा एकदम नागारखाया होननानै बुंबोबाय आरोना आङो गोसो जानानै सरखादों बेयो गावखौनो न'आव लांनानै जाहोनोसै गावसिनि फेमिलिनो होननानै बुंबोदों आं रागा जोंनानैहाय ओमफ्राय होनबाय आरोना नुस'नाखै खोमा बिदि होननानै बिदि साननानै हराखै बिदि होनबाय साननानै हराखैबा नों एफा बुरजा लाइट दङ बेयावहाय नों खिन्थु मा जायोलै होनखादों आं गावसोरबो मिन्थिखायो आंखौ माबायदि ओमफ्राय लायबाय थाग्राना सब समाय रेगुलार कास्टमारखौ बेबायदि बानायबा एसेबाबो बोरैबा मोनोना गाज्रि मोनो ओमफ्राय आङो बिदि आरो खालामबावबा नोंसिनि दखानाव फैया आङो होननानै बुंना रागा जोंनानैहाय सो फैग्रोबाय आङो लोगोफोर माने दखानावहाय माल होबोनानैहाय आङो डाइरेक्ट न'आवहाय फैबाय आरोना माने माइरंखौ दोनफैबाय ओमफ्राय सि गोरानफोरखौ नै रिंकुट आरो लामलांदों सि गोरान लामलांदों बेफोरखौ आङो गासिबो थिखोनानै गालांजोबनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय र' आं दा थांनानै मोजाङै रायलायनोसै आं खामानिखौ जल्दि मावनानै लागोन बेनिफ्राय दा रायलायबाय थानोसै स' लोगोफोर दखान सफैफिनबाय आङो दायो ओमफ्रायो ओइ साला लाइनसो थांना होबावबायलै भिडिअ बानायनाय लोगो लोगोनो लाब गैयिखा मा लायनो थाना जानो स' लोगोफोर दादानो मबाइल बिहरदों दासो सफैखादों आं फैनानै जास्ट 1 मिनिटल' जिरायनानैहाय नै भिडिअ आं इन्स्टाग्रामाव सफैबाय होननानै देखायनो नागिरनायजों डाइरेक्ट थांनायजों दहायनो सफैसिगौमोन आङो रिक्सुङाव थांनानै एसे गोबाव जाबोबाय टाइमा बे रिक्सुखौ खानानै गारबोबाय आङो बेरानो थिग नङा जोंना एसे बोरैबा जानानै दङ बानायनांगौसो गुजुनायाथ' खारखायासैनो एकदम बोरैबायदि थंख्ल' जागासिनो दं मलाय गिदिर सोबग्रा बायदिनो लोगोफोर आंनावनो दायो बेलासिबायबो लाइनाबो स्रब थांनानै होबाय मोनानोसै खोमसि जानोसै आरोना बेलासि जाबाय लोगोफोर दायो दिनै बोरैबा बास स्टेन्डखौ खालि नुबाय बेलासिनायखाय लाइन गैया बे चार्ज जानानै थानायसो